बे दुरुंदों सोलै बोरै उदुना थाखो बेलाय सोर जाखोलै मानसियालाय होबाय माथो अमा बेदर गोथार जाखो ओइ आसोल मा खालामदोंलाय गिबियावनो बयखौबो खुलुमबाय दायो नोंथांमोना नुदों मोनसे भिडिअ क्लिप्स आं भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोननो एसे सिगाङाव होबाय आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे आलादा कन्टेन्ट लानानै फैदों नङा होमब्ला दा नोंथांमोना जाय भिडिअ भाइरेलखौ नुगासिनो दङ दिनै आं बे भिडिअ भाइरेलखौ आं नोंथांमोननि सिगाङाव मोगथाङाव आं नोंथांमोननो दिन्थिनो फैदों दायो आं दंफैयो गहपुर हालामनि 2 नं बिक्रमपुर गामियाव नोंथांमोना मोनसे भिडिअ भाइरेलखौ नुगासिनो दङ दिनै आं बे भिडिअ भाइरेलनि सायाव आं बे सासे बिदाखौ आं लोगो हमनो फैदों बिनि सोमोन्दै आं नोंथांमोननो एक्सप्लेन खालामनो थांगासिनो दङ बेयाव बिथाङा जि बेसेबां रोंगौथि दं आरो बिथाङा बबे गामिनि बबे जायगानि बेखौथ' नोंथांमोना मिथियाखै जानो हागौ दिनै आं बिथांखौ भिडिअनि गेजेरजों नुनानै आं लोगो हमफैथारबाय दा बिथाङा माखासे प्रेक्टिकेल देखायगोन आं बिथांनाव सोंनानै लागोन बिथांनि मुङा मा नोंथाङा आंनि बे फलोवार्स आरो साबस्क्राइबारफोरनो खोन्थाहरबानो जाबाय आंनि मुङा मिस्टार रासु नार्जारि गामिया नंटु बिक्रमपुर आरो जोङो दा बिथांनि माखासे टेलेन्टखौ जों नायनो थांगोन बिथाङा मा मा रोंगौ नोंथांमोनाथ' भिडिअ मोनसे भाइरेलखौ नुगासिनो दंखायो बे भिडिअआ एसेबाबो भाइरेल जादों दिनै बिथांनि माखासे रोंगौ टेलेन्टखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थांगासिनो दङ दा नोंथाङा मा मा रोंगौ एसे फोरमायना हरनो हागोन नामा आं बिदिनो जिब जुनारनि गाबनायखौ रोङो जिब जुनारनि गाबनो हायो आरो मोनसे आं नुदोंमोन नोंथांनि भिडिअखौ दुरुं दोंसेयावनो उन्दुना थानाय आচ্ছা बेयो रियेल ना फेक जाखो रियेलथार आচ্ছা बिथाङा बुंबाय दुरुं दोंसेयावदि उन्दुनानै थादोंमोन नालाय रियेलनो दिनै आं बे रियेलखौ नैबे चेनेलनि गेजेरजों बा आंनि चेनेलाव नायो बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव रियेलखौ खोन्थानो थांगासिनो दङ बिथांनि टेलेन्टखौ जों नायनोसै बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै नङा होमब्ला जागोन बिथाङा दा खानानै देखायगोन नायब्लानो जाबाय नैबे गय दंफां खादोंमोन ना दा बिथाङा नैबे गय दंफाङाव दुरुं दोंसे खाना लाबाय दुरुङाबो बोरमा दुरुं खाग्रासो फिसासो नाथाय बेयावनो बिथाङा उन्दुनानै खोन्थागोन आरो नायबानो जाबाय बेयो बिथांनि गिबि टेलेन्ट आरो बे दुरुं दोंसेयाव उन्दुनानै खोन्थागोन आरो बिथाङा सोरबा सोरबा एडिट साननो हागौ दा बिथाङा गावनि रोंगौथि बे टेलेन्टखौ नैबे दुरुङाव उन्दुनानै खोन्थासिगोन आरो बेनि उनाव मा मा रोंगौ आं बिथांनाव आरो सोंनानै लागोन फारि फारि नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाब्लानो जाबाय दा बिथांनि टेलेन्टखौ नायग्रोदो बिथाङा मा टेलेन्ट रोंगौ दुरुङा जनो हागौ बायसान्स दुरुङा जयोब्ला नोंथांमोना मिनि नाङा मानो होनबा दुरुङा बोरमा दुरुं खिन्थु बे मानसि खानायनि दुरुं नङाबा बै ट्रेक्टरफोराव मालफोर खायोना बेबायदि दुरुं नङा बोरमा दुरुंसो बे दा बेयाव बिथाङा जनोबो हानाय दै एसे रिक्सनि बिथाङा दा उन्दुनानै खोन्थागोन बरिया दायो नुबाय बिथांनि टेलेन्टखौ बिथाङा दुरुं दोंसेयाव उन्दुनानै दङ बिथांनि बे जि बडि बेलेन्स बे बडि बेलेन्सआ दासिमबो थिगैनो दङ जों उन्दैयाव सिगांनि समाव जों उन्दै समाव बेबायदि गेलेयोमोन नङा होमब्ला सिगांनि समाव खिन्थु मानसिया देरोब्ला बा 30 बोसोरनि बारोब्ला एसे मोदोमफोरा गिलिर जायो नाथाय बिथाङा 30 बोसोरनि पार जाब्लाबो दिनै बिथांनि बे बडिफ्रा जोबोद बेलेन्स दङ आरो बिथांखौ जों टेलेन्ट होननानै बुंनो हायो आरो नोंथांमोना दा नायनो हागोन बेबायदि भिडिअखौ नोंथांमोना खुंसार इस्लारिनि भिडिअआव बा चेनेलाव नोंथांमोना नुनो मोन्दों दायो नोंथांमोना रियेलावनो आं नोंथांमोननो बे सानावनो आं देखायबाय बै समावथ' एसे हरमोन ना भिडिअ खालामब्ला हरमोन होमबा बे समाव आं सावरियाव सियाराव उन्दुबा मोदोम सायो होननानै बिदिनो सांग्रां जायो रेजें जायो बे बाथ्राखौबो बुंदों आं बुंनाया नंगौ रियेलमि माने गावनि मोदोम सानाय बा माबा मोनसे सेन्टिमेन्ट टेलेन्टजों साननायफोरखौ गाज्रि साननायफोरखौ बावगारलाङो आरो बेफोरबायदियाव माने माइन्डआ फ्रेश जायो आरो एखेबारे बडियाबो माने बेलेन्सफोरखौबो मोजां मोनो आरो मोदोम साख्रुब सुख्रुबफ्राबो खारो आरो बिथाङा जि प्रेक्टिकेल मोनदों बिथाङा बे गावनि साननायखौ बुंदों गावनि बे बडि बेलेन्स बेखौ माने फ्रिलि मोनोनो आरो मा होनदों मेलेमफ्राबो फ्रेश जाहैदों आरो नोंथांमोना दा आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ बे जेबो जादुनि बाथ्रा नङा बे गावनि टेलेन्ट नङा होमब्ला दायो नोंथांमोना नै सिंजोंबो नुदों जेबो गैया नायनो हागोन बेयाव जेबो गन गैया नङा होमब्ला आरो बेयाव नोङो दुरुं दोंसेयाव उन्दुनानै नों माबाफोर दिन्थिबावनो हागोन नामा जानो हागोन बा माबा मोनसे खालामनो हागोन नामा हायो आखाइफ्रानो ओरै थांखाजोब्बाय नङा होमबा जानायखौथ' देखायला आচ্ছা थारमाने बडिखौ फ्रि मोनदों आरो ना नोङो फ्रि मोनो फ्रेश मोनो जेनेबा गाबनाया आं जेनेबा दाउ गुरगुवानि मावजिनि बा फानफेवालिनि दाउ गोमोनि बेखौ गाबनो हायो
आच्छा बायदि फार्म रोखोमनि फेवालिखौनो गाबग्रोदो दे फार्म फेवालिनि गाबनायखौ मोननैसो जिब जुनारनि गाबनायखौ बिथांखौ गाबहोनो होगोन दा बिथाङा फार्म फेवालिनि गाबगोन फार्म फेवालिनि गाबदो उन्दुनानै पानफेवालि किंफिसार गिदिर दं दै बेखौ किंफिसार इंराजियाव किंफिसार होनो आच्छा बे जाबाय जेला जरा गावसिनि माबा सानो बेखौ ओरै गाबो बिथांखौ ओरै खाथियाव पेजाव देखायबाय बेबायदि होनो आरो बे मा समाव गाबो बेखौ बे समा जाबाय गावसिनि जेला जरा लानानै मिलन जालायखांनायनि उनाव बिदै दैनो नागिरो बे माने गावनि माबाखौ फिसायखौ लेंहरनाय जायो आरो आच्छा आच्छा माने स्ट'रिबो दंबावोसो माने होमबा बे समावसो गाबो आरो माने जेब्ला गावनि फिसायखौ लेंहरनाय समाव बेबायदि फार्म फेवालि बेबायदि आवाज होयो आरो बिनि उनाव मा गाबनो दंबावो होनदों मोनसे जिखिजाया दाउनि गाबनो हाबावगोन नामा हानाया हायो दाउ गुरबाखौ माबायदि गाबो दाउ गुरबाया जाबाय बे गावनि पार्टनारखौ लेंहरनाय बा लोगोखौ आरो बिदि फार्स्ट टाइमाव बिदि गाबो जोंहा जेब्ला दैज्लां खोथिया फोनाय सम खाथि बे समाव गाबो बांसिन दाउआ बिदिनो खोनानो मोनो जोंनि बर' जायगायावथ' बारा फ्रायानो मोना गुबुन हारिनि माबायाव गाबो आरो हिस्ट'रिखौ नों खोन्थाबाय आरो नों हिस्ट'रिखौ माने ओरै गाबो आरो फार्स्टआव दे गाबना खोन्था आच्छा आच्छा थिग बेबायदि आरो दाउ गुरगुवानि गाबनाया बे लोगोखौ लेंहरलायो आरो लोगोखौ लेंहरनाय समाव जेब्ला लोगोआ गोजान गोजान जायो अब्ला लोगोखौ लेंहर बेबायदि गाबोब्ला लोगोफोरा ज' ज' फैयो ज' फैयो आरो आच्छा थिग जों जेरै अनलायलायनानै हेफाजाब होलायनानै खामानि मावलायदों बेनो हेफाजाब होनाय बेबायदिनो अनलायलायनानै जोंबो मानसियाबो माने ज' ज' लोगो जालायो दा जेनेबा दाउ गाबनायखौथ' खोन्थाबाय एबार जोङो जुनारनि गाबनायखौ नायनोसै नङा होमब्ला मासे जुनार जिखि जाया नों मासे जुनार गाबदो मासे जुनार गाबना खोन्थादो ओरैनो दा समा गोजां बोथोर आं गोजां बोथोरनिखौ गाबनोसै गोजां बोथोराव ओरैनो बिस्रा जि कम्बलनि थाखाय बहुद प्रब्लेम जायो बे जाबाय मावजिनि बिमाय सैमा होनो आरो बे जेब्ला गोजाङो बेबायदि होनो आरो बे जाबाय गोजांनायनि थाखाय गावनि देहाखौ स्ट्रं खालामनाय होस्रावनानै जेरै जोङो कमफु गेलेयो कमफु गेलेनाय समाव या या होनबा जोङो देहाखौ एनार्जिखौ स्ट्रं मोनो थिग बेबायदि आरो नै बिसिनि गाबनाया से दुरुङावनो उन्दुनानै गावनि बेलेन्सखौ लाखिनानै 10 मिनिटनि बारा जाबाय बिथाङा दासिमबो गावनि बेलेन्सखौ लाखिनानै दङ दा आङो बिथांखौ ओंखारनो थिननोसै ओंखारनो खोन्थादो एसे दे नुबाय नोंथांमोना दायो बिथाङा लासैनो द्रपनो गावनि बेलेन्सखौ होनानै गाहायाव ओंखारबाय दा नैबे दुरुङाव उन्दुनायखौ आं नोंथांमोननो बे प्रेक्टिकेलखौ खोन्थाबाय आरो आङो बिथांखौबो सिनायथि होखाबाय बिथाङा जाहैदों आं लास्टआव बुंबाय जोबनायाव गहपुर हालामनि 2 नं बिक्रमपुरनि बिथांनि मुङानो जादों रासु नार्जारि आं बिथांखौ मोजाङै सिनायथि होबाय थेंक इउ दिनै भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय आरो जों नोंथांमोननि सिगाङाव बिदाय लाबाय एसेनोसै बाय बाय